दिनै एनएलएफबि आफादा थामथि गायसनथाइ सानखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय डेजिगनेटेड केम्पआव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालियो। सानसेनि हाबाफारि लाना गायसनथाइ सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै फुंबिलि समाव आफादनि फिरफिलाखौ एनएलएफबि आफादनि मासिगिरि आइबि बुंथिगोराया बिरहोयो। एनएलएफबि आफादनि थामथि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै आफादनि गाहाय नेहाथारि एन फानजारिया खौरांगिरिनि सिगाङाव रायजो राजाफोरा फैबाय थानाय समाव एनएलएफबि आफादखौ अनसायनांगौ होनना खावलायनानै रायजोफोरनि थाखायनो न' बां गारनानै जों केम्पआव दं होनना बुङो। आरो लोगोसेनो एनएलएफबिनि गिबि डिमान्डआ जेलाव थानाय एनडिएफबि आफादनि गायसनगिबि आफादगिरि रन्जन दैमारि आरो माखासे दैदेनगिरि केडारफोरा जेलनिफ्राय गग्रोनांगौ, बेनि उनावसो एनएलएफबि आफादनि मेइन एजेन्डाखौ लानानै सोरखारजों सावरायगोन होनना बुंनायजों लोगोसे एनएलएफबि आफादा सोरखारजों दिनैसिम खेबसेबो फरमेलै सावरायनाय जायाखैब्लाबो आसामनि गिबि मन्थ्रि हादोरगिरि द्रौपदि मुर्मु, आसामनि माखासे मिनिस्टारफोर, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो इएमफोरजों एनएलएफबिनि माखासे डिमान्ड आरो जेंनाखौ लानानै गोबांबार सावरायबाय, नाथाय बिथांमोना खोथा होनानै खोथा लाखियाखै होनना एन फानजारि बिथाङा ओरैबायदि फोरमायबावो। गिबियाव आङो एनएलएफबि आफादनि थामथि गायसन साननि हामग्लायथिखौ बावहरग्रोबाय। जों एनएलएफबि आफादनि थामथि गायसन सानखौहाय उदालगुरि जिल्लायाव थानाय सनाय एनएलएफबि डेजिगनेटेड केम्पआवहाय जोङो फालिदों। दा फुंनि हाबाफारि हिसाबै जोंहा फुंबिलिनि हाबाफारिफ्रा जोबनानै थांबाय, जेरै फिरफिला बिरहोनाय हाबाफारि, बिबार बावनाय हाबाफारि, बे हाबाफारिफ्रा जोबनानै थांबाय। आरो बे हाबाफारियावहायनो जोंजों लोगोसे बाहागो लाफैनो हादों बायदि बायदि आफादनि बिबानगिरिफोर, लोगोसे खाथि खालानि आरो गोजाननिबो जोंनि गेजेरावहाय रायजो राजाफोर नुजाथिफैनो हादों। आरो बे थामथि गायसन सानजोंहाय आङो बेखौनो फोरमायनो सानदोंदि आरो बेखौनो मेसेज हरनो सानदोंदि फैबाय थानाय समफोराव एनएलएफबि आफादखौ जाहाथे रायजो राजाफ्रा हेफाजाब आरो मदद होयो। मानोना जों न' बां गारनानै दिनै केम्पआव दङ। सोरनि थाखाय दङ? रायजो राजानि थाखायनो दङ। बेखायनो फैबाय थानाय समफ्राव रायजो राजाफ्रा एनएलएफबि आफादखौ मदद होथों। आरो जोंनि गिबिसिन डिमान्डआनो बा दाबियानो जाहैबाय जेलावहाय थानाय गायसनगिबि आफादगिरि बिथां, एनडिएफबिनि गायसनगिबि आफादगिरि बिथां रन्जन दैमारि सार, बिथांजों लोगोसे जेलावहाय थानाय लिडार आरो केडार्सफोरा गिबिसिनथाराव गग्रोनो नांगौ। बिथांमोन गखांनायनि उनावसो जों एनएलएफबि आफादनि जि मेन एजेन्डा, मेन डिमान्ड, बेखौ जोङो सरकारजों सावरायगोन होननानै जों सिगांनि समफ्रावबो बुंबोबाय थादों। दिनै नैबे एनएलएफबिनि थामथि जिथु बोसोर माने जोनोम सान खुंबाय, बे समावहाय सरकारजों रायलायनायनि बेलायाव बेसेबां आवगायदों बा मा होननानै नोंथांमोना सरकारनिफ्राय रादाय मोनदों? सरकाराथ' रादायखौ बिराद होयो, गोबां रादाय होयो, नाथाय रादायखौ लाखिनायासो गुबै बाथ्रा। नाथाय बिथांमोना लाखियाखै। सरकारजों सावरायनाय बेलायावहाय जोङो दिनैसिम फरमेल हिसाबै दासिमबो खनसेबो जिरायलायनो मोनाखै। नाथाय अब्लाबो जोङो आसामनि चिफ मिनिस्टार, इण्डियानि प्रेसिडेन्ट द्रौपदि मुर्मु, प्लास आसाम स्टेटनि मिनिस्टार्सफोर आरो एमएलए, एमसिएलए, इएम, बिटिआरनि सिइएम, गोबां जोङो लिडार्सफोरजोंहाय सावरायलायबाय। जों एनएलएफबिनि डिमान्डसफोरखौ लानानै, एनएलएफबिनि समस्याफोरखौ लानानै बिथांमोना बाथ्राल' होयो, नाथाय बे बाथ्राखौहाय लाखिनो हायाखै। दा बेखायनो आं आसा खालामदों फैबाय थानाय समफोराव जोंनि जि डिमान्ड, बे डिमान्डखौ जाहाथे खोब गोख्रै खम समनि गेजेरावहाय माने जोंनो गथायनानै बर'नि जि आद्रा थानाय माने डिमान्डफोर, बै डिमान्डफोरखौहाय जेन सुफुंनानै होयो। सार, बेनि उनाव माबा बुंनो सानो नामा? जों नुनो मोनदों थिग बिदिनो रन्जन दैमारिखौबो जेलाव सोना दोनबाय, थिग बिदिनो एम बाथाखौबो दिनै सासे बर' हारि जांख्रिथायखौ सनमान होआखै। दिनै जोंनि बर' हारियाव माबा मोनसे सनमान गैयै बायदि नुनो मोनदों नामा सारा? दिनै एनएलएफबिनि जोनोम जानायनि आन्दोआव बेनो मोनसे बाथ्रा दङ। सान्थि सुक्ति खालामनायनि उनावहाय दिनै सासे सिगनेटरि बिथां रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव फिन लांफिनदों। दा बैफोरनि थाखायनो दिनै एनएलएफबिया जोनोम जानो गोनां जादों। आरो जों बेखौ मोनदांहरदों दि एनएलएफबिनि आर्मि चिफ बिथांखौ सोनायनि आन्दोआवहाय टटेलि पलिटिकेलि कनस्पिरेसि दं। आरो जुदिसो पलिटिकेलि कनस्पिरेसि खालामनो आरो नाजादोंब्ला बेनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जागोन। मानोना आफाद मोनसेखौ लानानै आरो सोरबा बेक्तिखौ लानानै पलिटिक्स दा खालामथों। जों एनएलएफबि आफादा बेखौनो खावलायो, सोरबा आफादखौ लानानै आरो सोरबा बेक्तिखौ लानानै पलिटिक्स दा खालामदों। पलिटिक्स खालामदों, पलिटिक्सनि जायगायाव खालाम, नाथाय हारि आरो आफादखौ लानानै पलिटिक्सखौ दा खालामथों। नोंथांमोननि जिथुनाखि बेबायदि सावरायनाय बेलायावहाय सरकारा जुदि एसेबो खोमा होआबा, जुदि खोनासङाब्ला, बेनि उननि समाव मा? फैबाय थानाय समफोराव जुदि सरकारा जोंनि जि डिमान्डफोर, बे डिमान्डफोरखौ जोंनो होफुङाब्ला जोङो जोंनि जि दावहा, बे दावहाखौ जों कन्टिनिउ लांबाय थागोन। बियो दावहाया गोबां रोखोमनि दावहा थायो, जों बेखौ दायो बुंथ'ला। नाथाय जोंनि दावहाया माने कन्टिनिउ जाबाय थागोन जेब्लासिम बर'नि समयसा जोबा आरो जेब्लासिम एनएलएफबि आफादनि डिमान्डखौ जोङो मोनफुङा, अब्लासिम जोंनि दावहाया जाबाय थागोन। Move. One step, right close. Move. One step, left close. Move. Right, left, turn, right, right, turn.